बेयाव फुल स्टप बेयाव जि कमा आरो एकर्डनि जिखिनि माने क्लजफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन आरो बर' एकर्ड आरो गुबुन गुबुन एकर्डखौ रिफारेन्सआव लानानै बिथाङा बुंदों जे टाइमनि एडभान्स बेखौ मावफुंनाया सोलिगासिनो होननानै प्रेसार बिल्डिंखौ जों लाखिदों आरो बिनि एक्सपिरियेन्सनिफ्राय जों बुङो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया अन बोर्ड माने बियो मावफुंनायनि प्रसेसआव अलरेडि एन्ट्रि जानानै दङ। नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि क्लियार मोनसे कमिटमेन्ट जेला 2020 सनाव एकर्ड जादोंमोन एकर्डआव बिथाङा जेब्ला एकर्ड साइनिं सेरेमनियाव बिथाङा बाहागो लादोंमोन जे बिटिआर एकर्ड बा बड' पिस एकर्डनि जि दफा बा क्लजफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन आरो मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनानै बिटिआर बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय आरो आसामाव आरो भारताव थानाय बर'फोरनि थांना थानायखौ माने राफोद खालामगोन बा बिनि रक्षनाबेक्षनखौ मजबुत खालामगोन आरो एखे बाथ्राखौनो जों दाख्लै खोनाबाय आल्फानि जि मोनसे एकर्ड जादोंमोन बिथाङा एकर्ड साइनिं सेरेमनियाव दङमोन आरो जि स्पिरिटजों बिथाङा 2020 आव बर' एकर्डनि समाव दङमोन एखे खोथाखौनो दाख्लैबावै 29 तारिखआव आल्फा एकर्डनि समाव बुंदों जे बेयाव फुल स्टप बेयाव जि कमा आरो एकर्डनि जिखिनि माने क्लजफोर दङ बेखौ टाइम बाउन्ड स्पिडी इमप्लिमेन्टेसन खालामनाय जागोन आरो बर' एकर्ड आरो गुबुन गुबुन एकर्डखौ रिफारेन्सआव लानानै बिथाङा बुंदों जे टाइमनि एडभान्स बेखौ मावफुंनाया सोलिगासिनो होननानै दा जोंनि अबजारभेसन जिहेतु जों एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पार्ट एन्ड पार्सेल गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामजों जोङो टाइम टु टाइम सावरायदों जोंनि प्रेसार बिल्डिंखौ जों लाखिदों आरो बिनि एक्सपिरियेन्सनिफ्राय जों बुङो जे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया अन बोर्ड माने बियो मावफुंनायनि प्रसेसआव अलरेडि एन्ट्रि जानानै दङ माखासे जिफोर सहज आरो गोरलै जेराव मेजर इनिसियेटिभनिबो बारा प्रयोजन जाया बे इनिसियेटिभफोरनि गेजेरजों माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय खिन्थु जेराव मेजर इनिसियेटिभनि प्रयोजन दङमोन माने कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्टनि बाथ्रा से फर एग्जाम्पल समस्तिया 60टा जानांगौ बा बिटिएडिखौ बिटिआर बिमुं होनांगौ आरो माने साबजेक्ट जि डिपार्टमेन्ट बेखौ बारायनांगौ बे माखासे क्लजफोरा दिनैबो माने आद्रा जानानै दङ प्रसेसआव दङ खिन्थु आद्रा जानानै दङ मावफुंनाया जोबाखै आरो गामि सोसननाया दाबो आद्रा जानानै दङ 60टा गामिनि कमिटमेन्ट होदोंमोन गिबि मन्थ्रिया फार्स्ट फेजआव खिन्थु बिनि 41खौल' सोनाय जादों 19टा गामिनि भेरिफिकेसना जाबाय खिन्थु बिथांमोना केबिनेटआव लाबोनानै घोषणा होनाय खामानिखौ मावाखै दा बेखायनो जोंनि माने क्लियार काट अबजारभेसन आरो क्लियार मोनसे डिमान्ड आरो आपिला जाबाय जे टाइम बाउन्ड खोथाखौ जेरै बुंदों दारि कमानि बाथ्रा बा फुल स्टपनि बाथ्रा बड' एकर्डआव जि स्पिरिट आल्फा एकर्डआवबो जि स्पिरिट खोथा बायदि कमिटमेन्ट बायदि प्रतिश्रुति बायदि सरकारा खामानि मावनांगौ बे नङा जे बे प्रतिश्रुतिया पलिटिकेल प्रतिश्रुतिल' जानाय बेखौ जों लुबैया माने प्रतिश्रुति आरो आखरे आखरे मावफुंनाया जाहैबाय कागजे कलमे पलिसि आकारै बियो माने प्रेक्टिकेल जानांगौ बेसो बाथ्राया आरो जुदि बे जायाबा जोङो बुंदों जोङो सोमावसारनो बाध्य जागोन गणतान्त्रिक पन्था लानो जोङो बाध्य जागोन बेयाव खुनु माने सेकेन्ड थट आरो सेकेन्ड अपसन गैया गोजोन्थों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।